थांनि साखिजना बैसे बलसेना नागिराफ्रा नङाबा दा बोरैबा गाफ्रै जागोन बाय रेकर्ड खालामलायनो मानो खालामथ'वानि जाखाबाय रेकर्ड जाजमेन्ट जाखाबाय बार सेकेन्ड बोखारा सेकेन्ड खारनाय उनाव गोजौ एसे बायसे लराय बानजा दे ए गारला बोरैबा बिरखोगोन थांला दुरुं गानाया थांलायाखै मिथिया ओंखारबाय नै बियो दालिया रेडी शुरू Best of 3. Nice!